दा जोङो दङ लोगोफोर गामिनिनो ओमफ्राय फिसा मोनसे खामानि मावनो फैदों आरो आदा आं आदा लेंनाय जिहेतु बिसानाव जोंखौ इनभाइट खालामदों फिथा हानो दा नोंथांमोन देखायलांदों मा डिजाइननि न' खादों एकदम सिम्पोल आरो ना गावनि मेहनतजों खादों बेस्रा आदै आरो ना नायलांनो जाबाय एसे देखायलांदों दै नोंगुमैखौबो नुगोन दै दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफानानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर दिनै नोंगुमैखौ न' ओपेनिंनि थाखाय फिथा होनो थाखाय खावलायहरदोंमोन लेंहरदोंमोन ओमफ्राय बेवहाय आंखौबो आदाया इनभाइट खालामफादोंमोन ओमफ्राय बेवहाय आंबो फैफाबाय आरोना ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा आङो बिदासो लेंदों नोंगौ खिन्थु बिदानि न' हिसाबै आं दिनैसिम आगान होफेराखैमोन नुफेराखैमोन जोङो सिगाङाव बिदिनो ज'यै एलबाम खालामदोंमोन बाहेराव जेनेबा बिदिनो अफिसियेलि हिसाबै जोङो लोगो हमदोंमोन पार्सनेल हिसाबै जों लोगो हमनाय जाफेराखैमोन बेबायदि बाहेरावनो जोङो खामानिखौ फोजोबदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै फाइनालि मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आदा न'आव ओमफ्राय मा होनो आरो बिराद केयारिं लाबाय केयार खालामबाय आंखौबो ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो ओमफ्राय खाथियानो आरोना नोंगुबै लाहानिफ्राय ओमफ्राय नोंगुबैखौथ' नुखाबाय निस्सय सिनायखाबाय खिजानि एसेबांथ' देखायबाय थानोबो बालायलाङो आरोना आरो जिथुनिखि इनि केटेगरिया बेलेग आंनि केटेगरिया बेलेग बे ससियेल मिडियाजों एक्टिभ जाया नालाय ओमफ्राय आंबो लाबो आरोना बेबायदि आरोना गावथ' आरो बिराद लाजियोबो नालाय ओंखायनो आरो नोंथांमोना आदानि मावनाय दांनायखौ निस्सय मिथिखायो खिजानि ना आदाया ससियेल मिडियायावबो एक्टिभ थायो ओमफ्राय गावनि चेनेल मोननै दङ बेखौबो बियो बाहायो ओमफ्राय आरो लोगोसे दखान दङ बेहा दखाना सालबारि सकआवनो दङ कम्पिउटारनिनो दखान आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो अफिसियेल माबा माबि खामानि मावो आरो आइ कार्ड पान कार्ड बिदि मानसिफोरनि बुहुद माने अफिसियेलि बिदि खामानिफोरखौ मावना होयो आरोना आदाया ओमफ्राय हयथ' नोंथाङा मिथिखायो आं बारा बुंनांगौनि गोनांथि लादानि पेजाव फल' थांनानै माने चेनेलाव थांनानै नायहैबा नोंथांमोना निस्सय नुगोन आरोना आरो बेजों लोगोसे आदाया बिदि न'नि कारेन्टनि खामानि फेन सेट खालामनाय माने कारेन्टनि जिखिनि बुस्थु बिदि माबा होनोना जेनेबा ओरैहाय तारवेरखौहाय जइन खालामनाय न'फोराव स्टेन्डार्डलि साजायनाय बेफोरावबो आदाया आरो ओमफ्राय सिलिं लागायनाय बेफोराव माने न'नि किसुमान फिसा फिसा खामानिफोरखौ आदाया बांसिनानो मावो आरोना ओमफ्राय बुहुदानो हयथ' आदाखौ इनभाइटबो खालामो थाङोबो मावहैयोबो आरो आदाया बुहुदता खामानि मावहैयो बुंथ'ला आरोना जोबथ'नाय नङा बुंजोबनो हानाय नङा खामानियाथ' बुहुद खामानि मावो बुहुद खामायो बुहुद दोनथुमो दोनहैयो बेबायदिजोंनो गावनि आथिङाव गसंनो हाबाय खिन्थु मोनसे खोथा दासिमबो बिबाजै सासेबो सायख'नानै लानो रोङाखै आरोना सासेबो बिबाजै मोननो रोङाखै गतिके लोगोफोर नोंथांमोनाव जुदि सोरबाफोर सिनाखि दङ खोन्थाहर कमेन्ट बक्सआव फोरमायहर जों नायनो थांगोन आंनो नायनो थांगोन आरोना ओमफ्राय लाना फैखागोन आरो ना खेबसे लादो मोजाङै ओइ नै एक्टरा फनसन दोनथ'दो फनसन जों नायोनो आरो एक्टरा थानोसै होनबा गोदान न'आव जाथ्रायसै ओमफ्राय बाजैखौलाय माला लाबोगोन फैगोन बोसोराव मोसानो रेडि जाबाय नैबे मोन्दांथिया दे हरदो दे होदो दे सिङाव हाबजागोन र' दे हादो दे हाबजों जानो साफा नोंसोर हाबला ओइ नोंखौसो बांसिन लागोन आं बिदिबा थांसै आं आथिं सुवाखैमोनथाय ओइयाव सिङाव माबा माबि खालामदो इजा जाथ'आबो खोथिबाय आरो न' रेडि जाथ'वाखैबाबो लाग्रोनाय जाबायना आरो मानो होनबा बैसागुनि बोथोरा थांबाय नालाय लाबाय आरो ओमफ्राय मा जायो दानि
आनै ओमफ्रायलाय सिनाय मोनबाय आरो फट' ला जोब्बाय लोगोफोर गावबागाव धोरोम बयहाबो बयनिबो धोरोमाव न'आव लाजेननायावहाय बयबो फुजा होखायो खुलुमखायो आर'ज गाबखायो इसोरखौ गाबज्रिखायो आरोना थिग बेबायदिनो आदालाहाबो गाबज्रिबाय ओमफ्राय जोङो बिदाय लाना फैबाय आरोना होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो र' सोंनाय फिननायनि भिडिअ होनबाय दंमोन नोंथांमोना सोंनायनि फिननि भिडिअखौ आङो नेक्स्ट एपिसोडाव लाबोगोन आरोना नेनानै थाथ'दो दै शुट खालामनोबो सोलाबथ'वाखैना दासान्दि ओंखायनो डिलेट जाबाय